Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ गवालपारा जिल्लानि दुधनैयाव गिख्रंथाव जाब्रबथाय बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे बर' लाइमोननि जिउ गोमायो दुधनै थानानि खाथियाव थानाय पुर'नि फिथायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय लाइमोन सेंग्राया दुधनैयाव जोनोम सान फालिनानै गावनि केटीएम बाइकजों न' फारसे थांबाय थानाय समावनो पुर'नि फिथायाव गंसे ट्राकजों सौग्रावो बे जाब्रबथाया ओरैबायदि गिख्रंथावमोनदि लाइमोन सेंग्राया जायगायावनो जिउ गोमायो ट्राक सालायग्रा आरो हिन्दिमेना खारखोमालाङो होनना मिथिनो मोननाय जादों बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोन सेंग्राखौ दुधनै थानानि सिङाव थानाय देलगुरि गामिनि थागिबि 22 बोसोर बैसोनि गकुल बसुमतारी होनना सिनायथिनो हादों दुखुनांथाव बाथ्रा दि गकुल बसुमतारीया बिमा बिफानि नायल' जाल' सासेल' फिसाज्लामोन नैथियाव दङ मैया 2 सेप्तेम्बर खालि क'क्राझार जिल्ला बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन जथुमा क'क्राझार जिल्ला बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि 2 बोसोरारि जथुमानि गेजेरजों गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दानाय जायो मैया क'क्राझार सहरनि PWD आलासि जिरायग्रा न'आव खुंफुंनाय मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि महरै सपन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै हालब्रि बर'खौ सायख'यो मख'नो गोनांदि दासान्दि सोलिबाय थानाय ससियेल मिडियायाव गावसोरनि बिथिंनि माखासे खोथाखौ लानानै समाजारि बिथिंखौ गुबुंले खालामग्रा गेमस्रि आरो जेम्सनि सायाव बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशना थाबैनो सावरायगोन होनना फावखुंगुर थाख्लाय नार्जारिया बे मेलाव रायखाङो थामथियाव दङ दिनै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमारि रिवा नार्जारि बिथाङा गावनि बिलाथि कारखौ सालायनानै थांबाय थानाय समाव क'क्राझार जिल्ला देबरगाव तिनिआलियाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो मख'नो गोनांदि मावफुंगिरि सोद्रोमारि रिवा नार्जारि बिथाङा बे जाब्रबथायाव जेबो गोब्राब जोखोम जायाखै बिथांनि आखायाव एसे जोखोम जानायलाय बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो बिथांनि देहा बेंग्राफोराबो जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों ब्रैथियाव दङ दिनै बाक्सायाव जिएसपि दोलोनि आफादगिरि नबसरनिया बिथाङा फिन बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखियो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि हाग्रामा महिलारिया बिजेपि दोलोआव हाबबाय बिथां हाग्रामा महिलारिया अफिसियेल फोसावनोल' आद्रा दंसै लोगोसे फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया बिजाथि गसंनोबो हागौ होनना नबसरनिया बिथाङा बुंथियो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।